गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। मोनसे इम्पर्टेन्ट भिडिअ' लानानै फैदों अरुण'दय स्किमनि बेनिफिसारिफोरनि थाखाय आरो जाय बिथांमोना अरुण'दय स्किमाव एप्लाइ खालामनानै रां नोंथांमोना लानो सानदों, नोंथांमोननिबो जोबोर मोजां खौरांखौ लानानै फैदों। मानो होनोब्ला आसामाव 40 लाख बेनिफिसारिफोरा गोदानै 1.0 आरो 2.0 लोगोसे 3.0 बे मोनथामखौ लोगो नांनानै आसामाव 40 लाख मानसिफोरनो आसाम गभर्नमेन्टआ अरुण'दय स्किमनि 1250 रांखौ मास मोनफ्रोमबो होनो थांगासिनो दं। नैबे अरुण'दय 3.0 नि रांखौ नोंथांमोना फाइनाल माबे मासाव मोननो हागोन, जोङो बे आपडेटखौ नायगोन। आरो मोनसे दुखुनांथाव बाथ्राया जाहैबाय बेनो जाहैबाय 1.0 आरो 2.0 आव जाय बिथांमोना एप्लाइ खालामनानै दासिम रां मोनबोबाय दं आरो नैबे आगस्ट मान्थआवबो नोंथांमोना साननो हागौ रांखौ मोनगोन होननानै, नाथाय मोनसे दुखुनांथाव बाथ्रा, नोंथाङा आगस्ट मान्थनि बे अरुण'दय स्किमनि रांखौ खिन्थु नोंथांमोना मोननाय नंला। नैबे दा आगस्ट मान्थनि नोंथांमोना अरुण'दय स्किमनि रांखौ मोननाय नङा। जाय बिथांमोना रांखौ मोनबोबाय दंखायोमोन अलरेडि नैबे 1.0 आरो 2.0, नोंथांमोना गोनो गोथो जानो हागौ राङा हाबाबा। बेखायनो आं बे आपडेटखौ नोंथांमोननो खोन्थाहरनि। आरो नोंथाङा बोरै रांखौ नोंथांमोना मोनफिनगोन, जाय बिथांमोना दा नैबे 1.0 आरो 2.0 आव एप्लाइ खालामनानै रांखौ मोनबोबाय दंमोन, नोंथांमोना बोरै रांखौ मोनफिननो हागोन, बे आपडेटखौबो दिनैनि नैबे भिडिअ'नि जोहै नोंथांमोननो आं शेयार बानायगोन। आरो गोबाङानो बे अरुण'दय 3.0 आव गोबां आसामाव लाख लाख मानसिफोरनि गोदान बेनिफिसारि नामा सोसन जानो थांगासिनो दं। बोरै नोंथांमोना नैबे अरुण'दय 3.0 आव एप्लाइ खालामनो, बोरै नोंथांखौ सायख'गोन, माबायदि सिस्टेमाव नोंथांखौ सायख'गोन, बेनि गासैबो इनफरमेसनखौ आं नोंथांमोननि गेजेराव दिनैनि नैबे भिडिअ'नि जोहै शेयार बानायगोन। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां नोंथाङा बर' रावै रोखायै मिथिनो थाखाय जुदि चेनेलाव गोदान फैदों, चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय, लाइक खालामबानो जाबाय आरो शेयार खालामबानो जाबाय, जाहाथे बयबो मिथिनानै लानो हायो। नोंथांमोना खोनादों जानो हागौ नैबे अरुण'दय 3.0 आ जागायसिगोन आरो बे अरुण'दय 3.0 नि रांखौ नोंथांमोना सेप्तेम्बर मान्थआव नोंथांमोना मोनगोन। आङो डेटखौबो खोन्थागोन। सेप्तेम्बर मान्थनि बबे डेटआव नोंथाङा अरुण'दय 3.0 नि रांखौ मोननो हागोन, गभर्नमेन्टनिफ्रायनो डाइरेक्ट एनाउन्स खालामदों। सेप्तेम्बर मान्थआव नैबे 3.0 नि रांखौ नोंथांमोना मोननो हागोन। गोदान बेनिफिसारि आसामाव 40 लाख मानसिफोरा बे अरुण'दय 3.0 नि रांखौ मोननो हागोन सेप्तेम्बर मान्थआव। दानिया नोंथाङा रोखा जाबाय। आरो नैबे 3.0 आव जाय बिथांमोना अलरेडि, आं दहायनो बुंखांबाय, 1.0 आरो 2.0 आव जुदि नोंथांमोना रां मोनखाबोबाय दं, नोंथाङाबो नैबे 3.0 नि थाखाय गोदानै आर'जलाइ गथायनो नांगोन। आरो मोनसे बिग आपडेटआनो जाहैबाय जायफोर नैबे 1.0, 2.0 आव नोंथाङा एप्लाइ खालामनानै दासिम रां मोनबोबाय दं, नैबे 3.0 आव आरो फिन खेबसेबाव नोंथाङा आर'जलाइ गथायफिननो नांगोन। जाय बिथांमोना अलरेडि रां मोनखाबोबाय दं, नोंथांमोनाबो नैबे 3.0 आव गोदानै नोंथाङा आर'जलाइ गथायफिननांगोन। आङो नोंथाङा नैबे अरुण'दय 3.0 नि थाखाय माबायदि आर'जलाइ गथायनांगोन आरो बेयाव बोरै नोंथांखौ सिलेक्ट बानायगोन, आङो बेनि आपडेटखौ नोंथांमोननो खोन्थाहरग्रोनि। जास्ट नोंथांमोना नैबे 1.0 आरो 2.0 आव गोबां
लाख लाख बेनिफिसारिफोरा अलरेडि रां मोनो। नोंथांमोना नैबे 3.0 आव एप्लाइखौ बानायथारबानो जाबाय, नङाब्ला खिन्थु नोंथांनि मोनखानाय अरुणोदय स्किमनि राङा दानजानो हागौ। दानिया जोङो सावरायगोन 3.0 नि सिलेक्सन प्रसेसा बोरै जागोन आरो 3.0 नि रांखौ सेप्तेम्बर मान्थआव बबे दिनखालि नोंथाङा बे 1250 रांखौ मोननो हागोन। जोङो बेनि इम्परटेन्ट आपडेटखौ नायगोन। दानिया जोङो नायगोन बै 3.0 नि सिलेक्सन प्रसेसा बोरै जागोन, माबायदि सिस्टेमाव बेयाव नोंथाङा एप्लाइ खालामनानै माबायदि बेनिफिटखौ मोननो हागोन। जोङो बेनि आपडेटखौ नायगोन। जोङो सुंद'यै नायगोन, भिडिअआ गोलाव जायो आरो नोंथांमोननो सर्टकाटै खोन्थाहरगोन अरुणोदय 3.0 नि सिलेक्सन प्रसेसा बोरै जागोन, माबायदि जागोन आरो नोंथांखौ सोर सायख'गोन। गिबियावनो नैबे नटिसआ नोंथांमोना नुनो मोनदों फाइनाल अरुणोदय 3.0 नि सिलेक्सन खालामग्राया जाहैबाय डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटिया बानायगोन। बेनि हेडआ जाहैगोन नोंथांनि जिल्लानि डिपुटि कमिशनार डिसिआ जागोन। नैबेखौ नोंथांमोना नुनो मोनदों फ्रम मोनसे PDF बेयो मोनफ्रोमबो बेयो ब्लगाव थांदों आरो नोंथांमोना जानो हागौ बे फर्मखौ नुनो मोनदों। बेयाव PS वाइज टारगेट हरनाय जादों। मोनफ्रोमबो बुथ कमिटि बुथ सेन्टाराव टारगेट हरनाय जादों। बे टारगेट हिसाबै नोंथांमोना अरुणोदयनि बेनिफिटखौ मोननो हागोन आरो कमिटि दाना होनाय जादों। सिलेक्सन खालामग्रा कमिटि दाना होनाय जादों आरो बेयाव टारगेट हिसाबै नोंथाङा बे बेनिफिटखौ मोननो हागोन। गिबियावनो नैबेयाव नायबानो जाबाय नोंथांमोना PS वाइज टारगेट नैबे बाक्सानि बेफोरबायदि गावबागावनि PS वाइज पुलिं स्टेसन वाइजआव मोनसे बेबायदि टारगेट थांदों। नैबे टारगेट हिसाबै बेनिफिसारिफोरा बेनिफिटखौ मोननो हागोन। दानिया जोङो नैबेयाव नायबावगोन PS वाइज कमिटि। बेयाव PS वाइज पुलिं स्टेसन वाइज कमिटि दाना होनाय जादों। अरुणोदय 3.0 नि बेनिफिसारिफोरखौ सिनायग्रा सायख'ग्रा बेयाव कमिटिबो दाना होनाय जादों। नैबेयाव नोंथांमोना नायबानो जाबाय PS वाइज नाम नैबेयाव थागोन आरो लोगोसे बेयाव नेम अफ नोडल अफिसार, नोंथांनि पुलिं स्टेसननि सासे नोडल अफिसारबो बेयाव थागोन। नैबेयाव मबाइल नाम्बारबो थागोन आरो बेयाव नामबो थागोन नोंथांनि जायगानिनो। आरो लोगोसे फाइनाल नोंथांखौ सायख'ग्रा नैबेयाव नोंथांनि जायगानि बे पुलिं स्टेसन वाइजनि 4 मेम्बारनो मेन दायथ'खौ होनाय जादों। बे 4 मेम्बारा नोंथांनि जयग'थाखौ नायनानै फार्स्ट नोंथांमोनाथ' मिथिखायो अरुणोदय स्किमाव रां मोननो थाखाय फार्स्ट प्रिफारेन्सआ जाहैबाय हौवा थैजानाय हिन्जाव, लोगोसे डिसेबिलिटि आरो हाबा जायि हिन्जाव बेफोरबायदि गोलैयो। आरो लोगोसे जुदि नोंथांनि इनकामा 2 लाखनि न'खरनि इनकामा 2 लाखनि गाहायाव नोंथांनि खामायनाय, अब्ला नोंथांमोना बे अरुणोदय 3.0 नि थाखाय इलिजिबोल जागोन। बेफोरखौनो नैबे मेम्बारफोरा सायख'गोन। मेम्बारफोरनि फन नाम्बारबो थागोन। बेफोरबायदि सिस्टेमाव नोंथांखौ सायख'गोन। दानिया नोंथाङा रोखा जाबाय। दानिया जोङो नायगोन गिबियावनो बेबायदि मोनसे फर्मेटआव नोंथांनि नामखौ जाय बिथांमोना बे कमिटियाव दं 4 मेम्बार, बे 4 मेम्बारफोरा नोंथांनि इलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ नायनानै नोंथांनि नामखौ नैबेयाव सोगोन। लोगोसे नोंथांनि रेशन कार्डआ मेन्डेटरि जागोन अरुणोदय 3.0 आव, आं दहायनो बुंखादों। आरो नोंथाङा बबे क्राइटेरियायाव गोग्लैयो, जेरै हौवा थैजानाय उइन्ड' आरो डिसेबिलिटि, लोगोसे नोंथांनि न'खरनि इनकामा 2 लाखनि गाहायाव, बेयाव क्राइटेरियाखौ बहायगोन। बेयाव क्राइटेरियाखौ बहायखांनायनि उनाव नैबेयाव नोंथांनि डिस्ट्रिक्ट, LAC, ब्लक, पन्सायत, पुलिं स्टेसन आरो बेयाव टारगेट, नोंथांनि पुलिं स्टेसन वाइज बेसे टारगेट हरदों नैबेयाव बहायगोन। दानिया बेखौ नोंथाङा मोननाय नङा फर्मखौ। बे 4 मेम्बार, आं दहायनो बुंखादोंमोन कमिटि दानाय जादों होननानै, बे 4 मेम्बारा सायख'गोन। नोंथांनि पुलिं स्टेसननि 4 मेम्बारा सायख'गोन आरो बे 4 मेम्बारा नैबेयाव सिगनेसारखौ होनांगोन। नैबेयाव सिगनेसारखौ होनांगोन 4 मेम्बारा। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों
अब्लासो बियो एक्सेप्ट जागोन। ओमफ्राय नैबेयाव साब्रै मेम्बारा बेयाव सिगनेचार होखांनायनि उनाव लास्टाव नोडल अफिसारा बेयाव सिगनेचार होगोन। नैबे साब्रै मेम्बारा बे फर्मखौ फिलआप बानायजोबखांनायनि उनाव सिगनेचार होखांनायनि उनाव नोडल अफिसारनि सिगनेचारखौ लानांगोन। बेनि उनाव बे फर्मखौ ब्लकआव दैथायहरनांगोन आरो ब्लकआ बेखौ डिसिनिसिम फथायहरगोन, डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटिनिसिम फथायहरगोन आरो बे फर्मआ जेब्ला डिसि अफिसाव मोनहैगोन बेनिफ्राय अरिजिनेल अरुणोदय 3.0 नि फर्मआ फैगोन आरो बे फर्मखौ फैनाय लोगो लोगोनो नोंथाङा फिलआप बानायनानै आरो फिन खेबसेबाव बेफोरबायदिनो डिसि अफिससिम नोंथांमोना फथायहरफिननांगोन। बेनि उनावसो नोंथांमोना फाइनाल अरुणोदय 3.0 नि रांखौ मोननो हागोन। दानिया नोंथाङा रोखा जाबाय। आं जास्ट नोंथांमोननो सुंद'यै खोन्थाहरदों, भिडिअआ गोलाव जायो। आं बेनि फुल भिडिअखौ लाबोगासिनो दं। लोगोसे नोंथाङा 3.0 नि रांखौ सेप्तेम्बर मान्थनि 17 नैबे डेट खालि नोंथांमोना रांखौ मोननायनि गभर्नमेन्टआ बिग আপডেট होदों। जोङो भिडिअनि जोहै नायनि। অৰুণোদয় তৃতীয় আঁচনিটো এই গোটেই প্ৰক্ৰিয়াটো সমাপন কৰোঁতে আমাক এমাহ লাগিব। ঘৰত গৈ গৈ আমি গোটেইখিনি দিওঁতে আগষ্ট মাহত অৰুণোদয় কোনেও নাপাব। আমি ছেপ্টেম্বৰ মাহৰ 17 তাৰিখে প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াৰ জন্মদিনৰ দিনা আমি অৰুণোদয় তৃতীয় আঁচনিটো আনুষ্ঠানিকভাৱে আৰম্ভ কৰিম। আৰু অসমৰ ইতিহাসত 40 লাখ পৰিয়ালক সামৰি কেতিয়াও আগতে এনেকুৱা কোনো আঁচনি গ্ৰহণ কৰা হোৱা নাছিল। আৰু এইবাৰ আঁচনিটো লৈ আমি প্ৰত্যেক ঘৰ মানুহৰ দুৱাৰ মুখত গৈ আমি উপস্থিত হ'ম যে আপুনি অৰুণোদয় পাইছে।